রাস্তা ঘাট দলং যিমান ঘর এতিয়া যোনটো আমি ঘর পাইছো এটো বিপিএফৰ কৰা কিন্তু ইউপিপিএলে এতিয়ালৈকে একো কৰিব পৰা নাই। ইউপিপিএল হানজাया सरकाराव थासेयावबो ইউপিপিএল हानजाखौ नागारनानै फिन आरोबाव बिपिएफ हानजायाव लोब लोब हाबफैनायखौसो नुनो मोनदों। खुलुमबाय रायजोफोर, गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। आरो बेजों लोगोसेनो चेनेलखौ मोजां मोनदोंबा अनसायदोंबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ जुदि हामजानाय बायदि मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरो कमेन्ट होनानै आंखौ बोसोन हरबानो जाबाय। जों गोबाङानो नुबोबाय थादों जे 2020 मायथाइयाव बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव सोलायनायनि मुङाव जौगानायनि मुङाव आरो जाख्ल'नायनि बेरेखायै सरकार दानो एबा सरकार सलायनो होननानै प्रमद बर' बिथाङा हख्राव हख्राव बुंबोनानै रायजो राजाफोरखौ कनभिन्स खालामनायखौ दा नाथाय बिथांमोना सरकाराव फैखांनायनि उनाव खौरां बिजोङाव गोसारनाय बायदिब्ला जोङो थारैनो हमनो हायो जे आथिखालाव जाय सरकारा बिटिसिखौ सोलिगासिनो दं बा सलायगासिनो दं बिथांमोना थारैनो जाख्ल'नायखौ मावगासिनो दं। दा बिनिनो माखासे बिदिन्थिफोर दं। दा गोबांथार रायजो राजाफ्रानो बै समाव इउपिपिएल हानजानि सायाव एबा प्रमद बर' बिथांनि सायाव निश्चय आसा खालामदोंमोन, मिजिं थिदोंमोन जे हाग्रामा महिलारि बिथांजों जुदि जालाब्ला प्रमद बर' बिथांजों रायजो राजाफ्रा गावसिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनानै लानो हागोन नामा, जौगानायखौ लानो हागोन नामा, जौगानाय लाबोनो हागोन नामा निश्चय सानदोंमोन जानो हागौ। नाथाय फैयै फैयै दिनै नुबाय जे इउपिपिएल हानजानिख्रुइ बिपिएफ हानजायासो साबसिनमोन आरो बिपिएफ हानजायासो बांसिन खामानि मावदोंमोन रायजो राजानि थाखाय। रायजो राजा बिथांमोना हमनो हाबाय, निश्चय बुजिनो हाबाय, जायनि थाखाय दिनै इउपिपिएल हानजाया सरकाराव थासेयावबो इउपिपिएल हानजाखौ नागारनानै फिन आरोबाव बिपिएफ हानजायाव लोब लोब हाबफैनायखौसो नुनो मोनदों। दा बेफोरनो मोनफा मोनफा बिदिन्थि। दा बिनिनो माखासे भिडिअफोर ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दं, खौरां बिजोङाव गोसारगासिनो दं। दा बेफोरखौनो आं नोंथांमोननो फिन खेबसेबाव दिन्थिनो आखायाव लादों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बायला जिला न'खौ प्रमेला रानि बायदेव बिथाङा माने 40 बा 50 लाखसोनि सोरबा ठिकादारखौ बुंनानै लुहोदोंमोन। दा बे 40 बा 50 लाखनि न'आव उन्दुग्रा बिसिना, जिरायग्रा सियार टेबोल बायदिसिना फार्निचारफोरनि थाखाय प्रमद बर' बिथाङा 1 कौटि 50 लाख एबा 1.5 कौटि थाखा खरसा खालामनानै माने एक्सपेन्डिचार देखायदों, साप्लाइ खालामदों, साप्लाइनिफ्राय बेखौ माने हरदों बेफोरबायदि होननानै माखासे अजद होदों बारग' बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा। नोंथांमोना बिनि भिडिअखौबो नायलांबानो जाबाय। আজি আমি মোটামুটি 250 মান জইনিং হলো আৰু আমি ইউপিপিএলৰ পৰা বিপিএফ জইনিং হোৱাৰ কাৰণ এইটোৱে যে আমি ইউপিপিএলৰ যেনেকা মানে আশা কৰিছিলো এনেকা আমি পোৱা নাই, ৰাস্তা পদূলিও হোৱা নাই আৰু যে ঘৰ দিছে চৰকাৰে এইটো ঘৰো মানে ইনকমপ্লিট হৈ আছে, কমপ্লিট কৰিব পৰা নাই। বেনিফিচিয়াৰীয়ে টোটেলি পইচাটো দি দিছে কিন্তু আজিলৈকে ঘৰ কমপ্লিট হোৱা নাই। আজি বহুত আমাৰ মানুহ দুখীয়া দৰিদ্ৰ ঘৰ বনাব পৰা নাই, এইটো ঘৰটো কমপ্লিট হ'ব লাগিছিল। আজিলৈকে এইটো মানে কমপ্লিট হোৱা নাই, ইনকমপ্লিট হৈ আছে। এইটোৱে আশা যে আমাৰ বিপিএফ চৰকাৰে যদি আহিলে আমাৰ এই ঘৰকেইটাও যাতে কমপ্লিট হ'ব, ভালদৰে আমাক সহায় কৰিব, ৰাস্তা পদূলি যাতে আমাক দিব, এইটোৱে আমাৰ আশা আছে। নহয়, এইটো মিছা কথা। সি যিমান কৈছে ইমান কৰিব পৰা নাই। নকৰিৰ কথাটো বাদ দি ৰাস্তা পদূলি হোৱা নাই, ঘৰ হোৱা নাই, একো হোৱা নাই। আমাৰ মানুহ একোৱে মানে সুবিধা পোৱা নাই। আৰু যিখিনি যে পাবা বেনিফিচিয়াৰী পাব লাগে বা যেনেকৈ আপোনালোকৰ PMAY ঘৰ আৰু তাৰ বাহিৰে যিখিনি অৰুণোদয় স্কিম এইবিলাক গোটেইখিনি পাবলৈ সক্ষম হৈছে আপোনালোকৰ এৰিয়াত? নহয়, আমাৰ এলেকাত এইকেইটা পোৱাৰ সক্ষম হোৱাই নাই। ঘৰৰ আহিছে কিন্তু বেনিফিচিয়াৰী টোটেলি পইচা দি দিছে কিন্তু ঘৰ এতিয়াও ইনকমপ্লিট হৈ আছে। মুন্ধনা মাৰা নাই, দুৰা খিৰিকী নাই, ফ্ল'ৰ মাৰা নাই। এনেকা হ'লে নচলিব। এইটো এনে মিছা কথা কৈ আহিছে। চবে মেম্বাৰ হতে এই টকা পইচাটো খাই আছে কিন্তু পাৰ্টিয়ে একো কৰিব পৰা নাই। চৰকাৰলৈকে দাবী আছে নেকি ষ্টেট চৰকাৰলৈকে যে ঘৰটো ইনকমপ্লিট হৈ আছে, এই ক্ষেত্ৰত আপোনালোকে এই মেছেজ কিবা দিব বিচাৰে নেকি? আমি এইটোৱে ক'ব বিচাৰিছো ষ্টেট চৰকাৰক যে যি ঘৰকেইটা ইনকমপ্লিট হৈ আছে এইটো যাতে কমপ্লিট কৰিবলৈ মানে সিহঁতক ক'ব লাগিব। লাষ্টলি মই আপোনাক এটা প্ৰশ্ন কৰোঁ। হয়,
কৈছিলে যে 17 বছৰ বিপিপি একো কাম কৰা নাই ইউপিপিএলে কৈছিল পৰিৱৰ্তন আনিম কিন্তু আপোনালোকে যে ইউপিপিএল এৰি আহা কাৰণটো উদ্দেশ্য কি মেইন 17 বছৰ ভিতৰত কাৰাপশ্যনে আছে বোলে বিপিপি আমি বিপিএফ জানো আমি 17 বছৰ কাম কৰিছে কিন্তু বহুত ক্ষেত্ৰত কাম আগবাঢ়ি গৈছিল ৰাস্তা ঘাট দলং যিমান ঘৰ এতিয়া যোনটো আমি ঘৰ পাইছো এইটো বিপিএফৰ কৰা কিন্তু ইউপিপিএলে এতিয়ালৈকে একো কৰিব পৰা নাই उफेन्द्रनाथ ब्रह्मआथ' गैला थैलांबाय बिनि न'खराव न'आ बायगासिनो मोजांबा गाज्रिथार मानसिफ्रा गोजान गोजाननिफ्राय फैब्ला बड'फा उफेन्द्रनाथ ब्रह्मनि न'खौ थांनानै नायनो लुबैयो न'खराव थांनो लुबैयो दा न'आनो बायगासिनो मोजां नङा सिबाय आबौ प्रमिलाया 50 लाख थाखानि सोरबा कन्ट्रेक्टरखौ न' बानायहोदों 50 लाखनि न' बानायहोदों दाना दा जग्रा सखि माबा माबि गैया दाना प्रमद बर'आ दांनानै होबाय 1.5 फुटनि माबा फार्निचार साप्लाय होबायनो 1.5 फुटनि फार्निचार साप्लाया मा जाखो बेनो माबेलाय सियारा सनानि जाखो ना रुपानि जाखो बेबादि जायो मालाय बिस्रा प्रमदआ 50 लाख टाका घर 4টা না 5টা রুম ইয়াতে 1.5 ফুটনি সাপ্লাই দিছে এইবিলাক খাই এটা পাখায় পয়সাকে 4টা না 5টা রুম আছে 4টা রুম কয়টা রুম আলে অতকে এনে কয় যাতে ফার্নিচার সাপ্লাই করে ফেলাই প্রবলেম আইতো একজন কন্ট্রাক্টর এনে বনাবো দিছে এই ঘরটো সরকারক কিবা নহয় পয়সা নহয় এজন কন্ট্রাক্টরক কয় পেলাই 40-50 লাখৰ ঘৰ বনাব দিছে বনাইছে এতিয়া বাইদেউ ওচৰত আহিছে বোলে যে ঘৰটো হৈ গ'ল এতিয়া চকী নাই চেয়াৰ টেবুল নাই কিবা কিবি নাই তো বাইদেউ কৈছে বোলে আপোনালোকে চৰকাৰৰ ওচৰত যোৱা নাই একবাৰ এই হিচাপত কৈছে বোলে ডাইৰেক্ট চাপ্লাইয়ে দিছে বোলে 1.5 কোটি টাকা ফাৰ্নিচাৰ এইবাদি যায় जोंनि डिएलसिनि आगोलनि चेयारमेन सिलागाव बसुमतारी बै बंसिगावनि गेटआव गोजौआव टाइगार मोनसे बानायदों दे टाइगारा जानांगौमोन पिस्तलनि फैसाया बेसेबांमोन दा जायखिया पिस्तलनि नङा सिमेन्टजों बानायना दोनबाय दाना बेखौथ' 28 तारिखआव थांखाबा देनानै नायखागोन आङो पिस्तल ना सिमेन्ट बेलाय सिमेन्टजों बानायना होदों बे टाइगार माबाखौ सिमेन्टनि सोनो दिनै खोनानानै हयथ' देखानानै बानायलांखानो हासिगौसो सिमेन्टनिसो बानायदों टाइगार मोसा बियो जानांगौमोन इस्टिमेटआ पिस्तलनि इस्टिमेटआव पिस्तलनि दङ बेखौ सिमेन्टजों बानायदों खोथा फैखाबाय आङो 28 तारिखआवथ' आं थांगोन फैनाय सान फालिनाय बेहाय थांगोन आङो देनानै नायनोसै पिस्तल ना सिमेन्ट नङा होमबा बेबायदि जायो फैसाखौ पिस्तलनि बानायनांगौबा सिमेन्टजों लुना होबाय दाना बेबायदिनो जायो गेस्ट हाउस जोङो 3 कोटिनि गेस्ट हाउस बानायदों 15 कोटिनि रिपेयारिं खालामदों बेबायदि जायो दा फैसाखौ मालाय 3 कोटिनि न' बानायनायाव 15 कोटिनि रिपेयारिं खालामदों मिथिबाय मा खालामदों 15 कोटिनि रिपेयारिं जोंथ' मिथिजोबखाना दङ सानबायखा हादों मेथाम सानबायखानो गगोनो 2 मास उनावदि जों फैगासिनो दंखायो बे न'आ नोंना इथायाथ' सोलायखानांगौ बिराद मोजां इथा जानांगौ 1 नाम्बार जाखानांगोन मोजां इथा जाखानांगौ देफुनानै गोदान लुखाथारनांगौ रिपेयारिं नालाय माथो बेनि सायाव नोङो बे सिमेन्टखौ ओरैनो ओरै थुखुमानानै सानबायखा लगायना जागोन सानबायखा लगायगासिनो दं नै दा सिलिगुरि गेस्ट हाउसआ 15 कोटिनि रिपेयारिं एसिया गोदान जोबनांगौ एसिखौ रिपेयार खालामनानै लगायदों फिसालाबासो जोंनिजों खोथा ओंखारजोबो जोंनो नङा माखौ थगायना जाया फुराना एसिया मा होनो जोंथ' सोंगोन